लोगोफोर जोंना बे माथुरि बायामोन जानायखौ खोदों आरो औवा न'खराव थसे लांनानै माने मा होनो बिदिखौ हेथेहैदों आरो ओमफ्राय नोंसोर नायलायबाय थादों आं देखायबाय थानि अननानै लाइक कमेन्ट साबसक्राइब खालामबानो जाबाय हा Laka Bongaigaw माथुरि थेदों Iki kazana bunu. Kelahi iki kaba. Sampai berapa bulan sampai? Ngabai bijuktun da. Tapi siapa yang menunggu nabi semua? Ah, bebek tahu tak boleh. Ya. Ini tapse.